ओमफ्राय बाबाया बाबाया नोंनि बाबाया मा मावो? दसेल' जाबाय। नों दा सोरजों थायो? खुलुमबाय। टाइम्स नाव बड'लेण्ड खौरां बिजों नायग्रा साफ्रोमखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि नैबे गोजोनपुरि होननाय मोनसे गामियाव, जाय गामियाव जोंहा बिनानाव मेम'रि नार्जारिया माने दुखु खस्थ'नि गेजेरजों बिमा बिफा गैयाजासे बिदा सासे आरो गाव आरो बिबै जों संसार जानानै माने गावनि एबा गावसिनि दुखु खस्थ'नि गेजेरजों जिउखौ बारहोहरनो गोनां जादों। दा बे बिनानावा जोंहा जोबोद दुखु खस्थ'यैब्लाबो माने आखाइनि हाबा मावनानै जोंनि गेजेराव दिन्थिदों। बे समाव केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिनो थाखाय आं केमेरा पार्सनखौ खावलायदों। बिथाङानो जाहैबाय मेम'रि नार्जारि बिनानाव। बिथाङा जाहैबाय नैबेफोर जोंहा आइजोफोर लाग्रा बा हौवाफोर बा जिखुनु जाया जोंहा प्लास्टिकनि बा जिखुनु जाया दिरुंनि जोंहा बेबायदि जलंगा एबा मना बा बिनिफ्राय देरसिन आरो बिनिफ्राय फिसासिन गोबां रोखोमनि माने मनाफोरखौ बानायनानै फाननायनि गेजेरजों गावनि बा न'खरनि जे हाल साल बेखौ बारहोहरनो गोनां जादों। बे समाव केमेरा पार्सना दिन्थिगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव। बे समाव जों मिथिनानै लागोन जे बिनानावा बेबायदि माने आखाइनि हाबाखौ बबेनिफ्राय बियो सोलोंनानै लानाय आरो बोरैहाय रोंनाय आरो बेखौ बानायनानै बेसे दामाव फानहरनानै गावनि न'खरखौ सोलिगासिनो दङ, बे समाव जोङो मिथिनानै लानि। मेम'रि नार्जारि। मा थाखोआव फरायो? क्लास फाथाबारि गोजोनपुरि। नोङो दा बेखौ हेबबाय थानायनि गेजेरावहाय सोरबा जुदि नोंखौ अननानै माबा मोनसे बिनि बिसय ट्रेनिं लानायाव ओमफ्राय माबा मोनसे मदद होजानो लुबैयो नामा? सोरखौबाफोर सोरबा जुदि नोंखौ लांनो फैयोब्ला नों बेयाव थांनो गोसो दं नामा? थांगोन। थांगोन। थांनानै नोङो ओमफ्राय मोजां सोलोंथाइ लानो गोसो? नोङो जे मना हेबो, नैबे मना हेबनायनि खुन्दुंखौहाय बायनो थाखाय नों बबेनिफ्राय फैसा मोनो? गामाखालि मामि हरो, बेखौनो दोननानै लायो। ओमफ्राय मामिया हराब्ला? थाबाय बिदिनो। ओरैनो थानाङा। थाबायनानै थायो। दा नोंसिनि न'खराव सोर सोर दं? दादा सानै। नोंनि मामि बाबायालाय? मामिया बेंगलराव थायो। बेंगलराव थायो। बेसेबां जाखो नों बेंगलराव थायो? बोसोरसे जानोसै। बोसोरसे जायोसै। ओमफ्राय न'आव नोंसोर गथ'खौ लाहरो? लाहरो। ओमफ्राय बाबाया? बाबाया नोंनि बाबाया मा मावो? दसेल' जाबाय। नों दा सोरजों थायो? दादाजों आंजों। ओमफ्राय नोंनि दादाजों नोंजों थानाय साखाथियाव नोंसोरनि न'खरनि सोरबा दं? आबै आबौ दं। जोङो बेखौ मिथिनो मोन्दों जे नोङो आखाइनि खामानि मना हेबनो रोङो। दा बे मनाखौ नोङो सोरनिफ्रायबा सोलोंदोंमोन ना नों गावनो हारसिं रोङो? मादैनिफ्राय सोलोंनो लादों। मादैनिफ्राय सोलोंनो लादों। नों दा बे मनाखौ हेबबाय थायो? सप्तासेयाव मोनबेसे गांबेसे हेबनो हायो? नों हेबबाय थाबालाय सप्तासेयाव मोननै गाहाम हायो। ओमफ्राय दा बे मनाखौ नों हेबखांनायनि उनाव सोरनोबा फानहरो नामा? गांसेयावहाय बेसेबांनि फानहरो? माबा 600 ओमफ्राय 500 बिदिनो फानहरो। ओमफ्राय बे मनाखौ हेबनो थाखाय नोङो खुन्दुंखौ बबेनिफ्राय लायो? क'क्राझारनिफ्राय। क'क्राझारनिफ्राय नोंनो लायो ना सोरबा होफैयो? लायोसो। लायो। नों हारसिं थांना लायो? दाख्लै खनसेनिया आब'जों थांफादों। सोरबा थांनाय दंबा थांफायो जों। दा नोङो बे खामानिखौ मावनानै माबायदि गोजोननाय मोनो? मोजां मोनो। मोजां मोनो। सोरबा मददफोर होयोब्ला आरो बिनि साबसिन मावबावनो गोसो जायो नामा? जायो। जायो।